अलसिया जाबाय नोंलाय आङो बागोल फैबाय अ दाखालि फुङाव उथिनांगौलै मानसिया खाराबाबो स्रां स्रां रेजें मोजां मोनो खाराबाबो फुंनि माबाखौ हावा बेरायनो बारा हानांगौ मोजां हाबालाय खाराबा बेरायनो हानांगौ माने आरामसे 1 घन्टासो बेरायनांगौ माबासो 4:30फोराव सिखारबानो 5टासोआव बेरायबाय दहाय 6:30निफ्राय उन्दुदों आं 9टायावसो सिरि मोनदों नों बेरायदोंमोन अ इयाव फैदोंमोन हो गानांगौ बेखौ मथा मथि फामनायाव दं थगायजादोंलै आं बेलेगाव अ खेबनै खेबसे बेराम जानायाव गारिखौ खेबथाम फाहामदोंमोन खेबथाम फाहामनायावसो हामदों खेबसे रतनाव फाहामदों ब्लकखौ सोलायदो ओमफ्राय इयावबो थिग जायाखै गारिया मबिल गबाय थाग्रा जादों इसाहा ओमफ्राय खेबसे पाठसालायाव फाहामदों पाठसालायावबो थिग जायाखै ओमफ्राय रतनाव फाहामनायावबो सोलायदों मास मोनसेसो इयाव गारिया आरो ओमफ्राय पाठसालायाव फाहामनानै आरो इयाव गय जालायबाय एखे बेमारानो जाफिनदो माबा गग्रायानो मबिल गग्रायानो ओमफ्राय सालबारियाव बोखाव 7,000 थांनो सालबारियाव इयाव 5,000 थांदों मोजां फाहामहैयो फाहामनाया बे लामा खाथिनिया अ दानिया मिथिनायफोरा रुपियाव होलाना रतनाव होला आंबो दाना खम होबायना रुपियाव जाला ओमफ्राय दांखायाखैबो इयाव सालबारियाव फाहामनायनिफ्राय खेबसेबो सुपार बाइक ना मालाय ब्लकआनो मोनथाम मोनब्रै गाहाम फैयो ओरै साहाबा बे गजाया होननानै मालाय ब्लकआथ' बानायना होखादोब्रा इखो केपासिटि साना इना सुपार बाइक ना मालाय ब्लकआनो मोनबा गाहाम फैयो पावार बारा पावार बारा मोनखायोलै बाइकआव मोनबा होना मोनब्रै जायो माबा नायनो गावसो गिदिं जागोन थायो खोमा होमबा मोनब्रै ओरै साबा बे गजाया सानग्रा माङा देरनाय माङा थाव थाव थावनो साइलेन्सार गास'नाय नोङो इयाव दा नोंनि ब्लक नांगोन नामा बिदिना मालाय गजाया साइलेन्सार गास'आ फायसारा ब्लकआ इदिनो बेमार जायो साइलेन्सार गास'आ मोनब्रै गाहाम थाखायोसो ने गजाया दामानि साबाबो दुगैखांबाय दुगैयासै मोदोमखौ सुस्राबाय एसे माबानायबाथाय गलायथारनायबाथाय गोलोमनायनि मबिलाबो हामायगौमोनलै मबिला गोबाव जाबाय गिसिखा होनलाय गोबाव जाबाय होनबायसो आथिङाव दिसताबलै मबिलखौ ग्रोब ग्रोब टाइमाव नांगौ है दाखालि गोलैदों लंपेन्ट जिलांदों खारदोमोन दा अन्थाव गरामार लामायावलै ओइ
फिलाव गागोन जोंहा फिलाव गागोन ओरैनो बुदों लाना फै बावगोन माखौ 15 आगष्टआव बाननांगौ रा पे होननायखौ कालसारफोरा एसे साजायो कालसारा एसे सुपार बाइक रंलायोना साजायोदा Pilih-pilih bahannya gari bermain bro. Bawa mana ini? Mau mana ini? Gari nulisan ini ya. Saka orang dengan mau cycle sih mau. Cycle ini berapa? थांसै थां मोजां लायबाय मा मावदो दिनै ओंखाम जाना दुगैनानै ओंखाम जाना लान्दों मा जाखो थांबाय थांलायबाय बार गग्राया मा होनो मा होनो बाइकफोर गोनांलै राननो उसुर होनलांदों मानसि गारि उसुरावसो गोलैबाय आसलथे सालाया मोनबा माबा होनलाय हाग्राखौ खेलाफोरखौ इयावनो गेलेनांगौ बल खेलाखौ गेलेनांगौ इयाव इखौ फिल्डखौ लाखिनाय गाहाम जोङो ओमफ्राय इखौ सकार नायनाय गाहाम लेबार इखौ लाखिनाय गाहाम जोङो मोजां बलर गेलेनो ओइ फिसाद्राय जाबाय ओइनिखौ इयाव लाबो मारनांगौलै आसलथे लेबारानो गैला इयाव जोबसिगोन लेबारा ओइनिखौ इयाव लाबो मारनांगौलै बेखौ इयाव गेलेनो होनांसिगौ इयाव लेबारानो 5 बोसोर उनाव थांसिगोन माथो खालामोनलै साहा जाग्राफोरा सब जानाय बायदि सरकारा गोदान लेबार होआखैना इयाव 5 बोसोर उनाव थांसिगोन इनि लेबारा लेबारनि बाबु ओमफ्राय 3 बोसोरल'सै 3 बोसोर साख्रिया रिटायार जासिगोन माबानिफ्रायसो जायोना पस्टआबो गोजाननिफ्राय जाना फैयो बिटिसिनिफ्राय सोरबा मोनलायगोन दा नों एग्रिकालसार सेरिकालसार ना मायो सोरखौबा सोलायगोनब्रा लिडार जाबा इनिफ्राय जोंनिफ्राय सिलेक्ट खालामनो हाया नालाय इखौ गोजाननिफ्रायसो फैसिगोन एबार गोदान नागिर आमुक पस्ट दंना खोन्थाजोबगोना इसोरो गोजाननिफ्रायसो थाबायना लागोन इसोर जों मोननाय नङा गथिखे मोनखायाना इखो खारं गायनांगोन दामबाय नांगोन गथिखे इयाव बेलेग टाइपनि अफिस नांगौमोन इयाव होमबाबो लाब जागौमोन जोंनि कलाब गियाना गामिनि जानानै दामबाय नांगोन इदि नाफोर फिसिनायालाय फुख्रियाव बेरामा नासो फिसिनाय बेयाव ना आदार माबा रोंनाय ग्रस लायबाय दं नानि लोगो लानांगोन ना फिसिनो मायाव मा होनांगौ मा बेमार जाबाथाय मुलि होफैदो बिसोर माबा माबि गोबोरदोब्रा होयोना बिसोर मिथिजोबा बायबाय बिसोरो ना मोनजागोन ना मोनजाया ना मोनजायो बेफोरबासोना सरमोन गुबान ना बया खासेव मोननो माथो ना फबिसयो फुख्रि ना साबा खासेव मोनसोगारोनो 2000 सासेयाव 1500 2000 लाबोलायबाय बिसोरो सानलु संख्रि खरसा मोनजायो बैसागो प्रग्रामाव मथा मथि मास मोनसेसो मोनो 2000 करि मास मोनसेयाव 60000 70000 आरजिनो हायो बिसोरो मास मोनसेयाव बैसागो खिनियाव दांग्रा माखाया हान्सा 2000 1500 2000 दङ मोनना 2000 सासेयाव साइड खामानि हायो मावनो हायो आरो इसोरो हरनि बिजनेस नालाय इयो बांसिनानो सानाव बेलेग मावनो हायो इसोरो माबानि सिखायनाय मा खालायो ओमफ्राय प्रेक्टिस प्रेक्टिस नांगौ
दानिया माबाफोरा दानिया एसे मिलायखानो हाबाय ओइ माबाजों बानायो इसोरो सल'खौ खोन्थाहरखालायो सिंगारा हेन्सनो ओइ दा सल'खौ बे खोन्था बै मोनबाय थानाय हाबाय थानाय खननाया बेनो ओइ जिलेले जिलेफोरखौ थानाय बेनो आरो प्रेक्टिस गैला नालाय आं इसोरखौ साबसिन मोजां मोनो जोंनि साइडनिखौ दामग्राफोरखौ बरिया मिलायजोबनो हागौ इसोरो नाल जाबाय इसोर बेरेल लाङोसो इसोरो बहुद जोङो सिमलानि भबेसमोन थालायनाया एबारैनो उम दामबाय थाबा जायो गोरोंबो इसोरो इसोरनो दा इसोरनो फास आरो एमसिएलएआव फैसा बिलायनाया एमसिएलए फिल्माव बेलेगनिखौ मोजां मोनथारा गोरोबा इसोरनो एसे सेकेन्डआव दं दा ओइ सेकेन्ड मोनसे ग्रुप दंबावोना एसे खानाय गोलाव थालायनाया मोनसे दलसो दंबावो मोननै प्रग्राम सेकेन्ड इल' नङा बैसागोल' नङा एसे खम जायो आरो जानाया खम जायो खिन्थु मोनबाय थायो इसोर मोनफा मोननै प्रग्राम एसे बांसिन मोनोब्रा फैसाफोरावबो एसे बांसिन लायोना मोजां जायोना मोनफा मोननै प्रग्राम मोनबाय थायो इसोरो गोजोन गोजोन थाङो इसोरो बेसेरा बिदिनो मानसिलाय बिसोरना बे 2000 गथाखा एसे कमिटिनिफ्रायनो जानानै लोंना थाखाबाय ओमफ्राय बिसोर ना बेदर जानोबो एसे थाबाय थाबानो जायो हेन्स दामग्रादोल' थाहैदों माबायाव आराम जाना फैबानो ओमफ्राय पेट्रल लानो सांगिलाया बेसे होदोंमोन दाखालि सिगांसिनो एसे 500सो लानो खोमा ओरैनो अरना लांनायसैलै जोंनोबो होलांदों 500 मोजां आरो इसोरजों थाफानानै ओंखाम जाफानो बिराद मोजां जायो ना बेदर लोंनाय जानो ओंखारजोबगोन दा कमप्लिट जाना पेट्ला जाना फैखादो बेनो आरो प्रग्रामा जोबथारनांगोन प्रग्राम जोबथारनायनि उनावसो जायो बिराद खस्थ'लै 2टा 12टा गाहाम डेन्जार आरो नोंलाय I am in not political man, not political man. जाबायानो एसे नारलाय मोजां मोजां लामाफोराव जों बुफेना गोलैदो माबा लामाफोराव थाबायलाङोब्रा पार्कि मानसि हारसिं माथाफोराव बुलालै अमा बेदर जानाय माबा जानाय ओंखारगासिनो पेट्ला पेट्लानि इयाव मा जाया होनदोंलै इयाव सामाजरनियाव मा खानियाव ब्र लोंगोन नामा ओइ दैबास लोंगोन ना लोंगोन जिसियाव फिसा जिसि नङालै जिसिनि रोंनावमोन फैनानै याव मा खालामगासिनो ना मा खामानि मावो इयाव इ माबा सोलियो मारदै गामा दोनलाय साफा खालामदों ना दा इसोर हालखौ थंगारै लोंहोलानांगोन अबेयाव इयाव खनसे मिटिं जानाया मुख्लंआनो जागोन मा खामानि जाबावगोन इयाव माबासोलै मिउजियामसोमोन इयो मिउजियाम जाबालाय मोनजाथारगोन नालाय मावनानै माबा मोनसे इयाव मिउजियाम जाबा गैया एख' गैया इयाव दखान बारायनोबो मोनजानो दालाय क'क्राझाराव मिउजियाम खाथियाव क'क्राझाराव दङ दखान नागिरदों है मिउजियामालाय मा जालै माबा मोनसे थागोन बेयाव गोदोनि फुराना माबा माबि जारिमिन दा बर्थमान खैजोन मानसि थास'गायनांगौ बेयाव इयाव मिउजियाम बानायनाय लोगो लोगोनो 20-25 बोसोर उनावसो माबा मोनसे जाबा जाबाय जायाबा गैला दा गैया दा जेबो आर्निं मोना इयाव जोंनि बर'आ दा एसेबां डेभेलपआव फैथ'वाखैना आमेरिका बायदि मिउजियाम बानायस्लाय मोजां मोजां अफिसखौ लाबोनो नाजानांगौ खाथि खाथिफोराव मानसि जानाय माबा जानाय आर्निं खालामनो हानाय
खेथि मावो मालाय हासिंनि मोनजायोमोन हालदै मारे बेसेबां खबर ओइ खालामना गासै सलारखौ दोनबाय थागौ जोङो सलारखौ दानख'नानै ओइ लायनायखौ खावलांनो सलार खावमारनाय दाननायाव ओरै गायनानै ओरै लारि गायबाय खना खनायाव गायजोबना दोननांगौ सोर मा होनगोलाय स्कुलफोर नब'दया स्कुलफोर जानायबा बेलेग मिथिबालाय माबागोन मिथियाना आरो ना माबायाव मोनसे खामानि जागौमोन इदिबाबो स्कुलफोर जानायबा बेलेग सेन्ट्रेल स्कुलफोर जानायबा नङा इमान गियान नंबा आइटिआइ कलेज लाबोना होयो आइटिआइ गैया जोंनि एरियायाव आइटिआइ होलोदा रावबो एडमिसन लानाय आइटिआइ गभार्नमेन्टनि आइटिआइ खाथियाव बया नांगौ मानसि जागोन नायोबा आइटिआइ लाना होबोनांगौबा जों आइटिआइआ उदालगुरियाव दङ खाथियावनो जोंनाव गैया नोङो जोंनि एरियायावनो गैया माबा आइटिआइ गैया उदालगुरियाव गोदानसो ना उदालगुरियाबो गोदानसो ना थांबाय इखैजा बहुत मोजां थांबाय दानियाव आइटिआइ लानांगौबा आइटिआइआथ' मुसुलफुराव गैया खोमा गैया डाइरेक्ट क'क्राझार मा आइटिआइ फरायनो मानसिया गोजा दंलै मानसिफोरा माने जोंबो लागौमोन ना सिम्पोल कर्स ना इयो बेजों मार मोजां फौजि बुरा खामानि होयो साख्रिजों बिराद मोजां इयो डिफेन्सआव साख्रि मोनगोन रेलवे साख्रि मोनगोन रेलवे दखानानो जानो हायो फोरोंनोबो हागोन आरो गेरेजबो खुलिनो हागोन नोङो इफोरनि गावबा गाव लाइन थाजोबो ना रेलवे साख्रि मोनो डिफेन्सआव साख्रि मोनो होमबा रेलवेफोराव आइटिआइ लुयो टेकनिकेल एपिडिसिफोराव बुंबाय मालाय सोलोंग्रा जोंनो बांसिन खाथि हिसाबै बेखौ नांथारगौ दा आइटिआइ जोंनो आइटिआइ नांगोलै मा खामानि जानो गोदो सरलाय सरकारानो बायलायलांसै होनदों सरकारा गैलानो जाम्बालै गियान गैया मास मोनसे खामानि मावबावगोन बिटिसिआ ओमफ्राय डाइरेक्ट डिजिटेल मा डिजिटेल नङालै दा फुटनि सिगां मास मोनसे खामानि मावनो माबायावनो 22 तारिखआवनो कट अफ कन्डाक्ट गोलैसिगोन 22 27आवनो 22 नङाबा 22 23नि गेजेराव मथा मथि इनिनो आगस्ट'नि इयावनो गोलैसिगोन खोबा बिदि मास मोनसेबो गैला खोब दंबा 10 15 20 इनि गेजेराव गैलानो कट अफ कन्डाक्ट गोलैसिगोन खामानि बन्द' जाना थासिगोन आरो सब खामानियानो गैलायो पुलिसनावसो थांसिगोन पुलिसासो लाथ'सिगोन माबायाव थांसिगोन दसे साननैसो स्टेट माबायै गभर्नरनाव फैयोबा ओमफ्राय डाइरेक्ट गभर्नर गैयाबालासिनो इबायजों थाथ'नो मागौ सिरिदि रंजासिगोन साननैसो इलेक्सन माबा जाहैसिगोन जाहैसिगोन मास मोनसे सान इलेक्सन रिजाल्ट होनायसिम आरो जाम्बा सानबा आइटिआइ नांथारगोन लै ब्र' जायगा दं नै फाहामफोरखौ सिगायना कलेजफोरखौ होनांगोन हस्टेलफोर कलेजफोरावबो मावना जाबाबो फैसा दं एम्फौनि बुंबाथाय मावना जानो रोङाखैना मानसिफ्रा एम्फौखौ नायगिरो आं दाखालि 10 लाख गाहाम लाना थांबाय इनिफ्राय एम्फौ होनानै ना बन'इफा मोनानो बेसेबा लाख लाखिखादों 2.5 लाख ना मा लाखिखादों दरमायावनो माबायाव गासै इसोर लोगो नांनानै 2.5 लाख 3 लाखसो फैसा लाखिखादों इसोरनो जादों ना एम्फौआ ओमफ्राय टटेल 8 लाखसो फैसा मोनदां बिसोरियाव धोनि गोमालै होमबा नायनाय नुमालै मिनि लांखादों लकेलनिया मावनानै फैफिनहांदों दा इसोरो सासेयाव मथा मथि 25,000 29,000 मोनदों सासेयाव माबा डिउटि मावग्राफोरा न' डिउटि मावग्राफोरानो 2.5 लाखसो लाखिखादों इयाव बेसेबा दिन मावो नोंसोरो लानाय न' बेसे लायो खामा दांना नोंसोरा इलाय जानो 50,000नो न'आबो मोजां खानानै गारदों ना टेनसन गैला नायनाय न' बिसोर इयाव 0.5 केजि होदोंमोन 0.5 केजियावनो 80,000 मोनदों एम्फौखौ 84,000 मोनदों दाखालि इयाव होनायालाय इयाव साइडआव होनाया बिसोर खम होदोंमोन ओरैनो नायनाय न' नायनाय नोंहा थांसि सोलियासैनो इसोर थैजोबदों खोमा गोलैना मालाय इसोरना गभमेन्टनि माबा दंलै गोलैथारमोन गभमेन्टनिफ्राय लाना फैदो सेनसन जानाय मोनसे डाइरेक्ट फैगोन नायगोन दा गभमेन्टनि आन्दाराव मावखादों बिसोर होमबा थिखा मानसि थिखा सेंग्रा गोजामोन लाग्रा माखाबो आरो इन्जिनियार दंलै मालाय इसोरनो ओइ निमनायाव मा लस जादों खिन्थु वाल मावनायनि माबायानो जोदा आरो क'क्राझारनि बिसोरो इफोरनिया वाल मावनायफोरा
दा जों जागानियाबो नायाबा मा जानो दे मालायनाव सानसे फैथा जों जायगा जाना जों लानांगौब्रा ओइ लानांगौ दे नायनांगौ दामबाय जुगलै दे बाराबा खनाय लकेल माबा लामाफोरखौसो नायो आलु नंबो दं ओ नाय नायगिरदों ना आंलाय दा आधा केजिसो लावजोबालै सामलायनाय बेसे जायो मोनाबो बबा मानसिलाय मानसि थागोन ना बोथोरजों लोगोसे नों कम्पानियाव थांबा खस्थ' नङा 12 घन्टा नों मावबाय दा नि जना सान दाउ मालिकफोरा मालायनि दारैसो मावदों ना मालायनि दारैसो मावदों नेग्राखौनो जाबाय नासिगोन गिदिराव नायनांगोन र' दे नंबावो कुमारफ्रा मावदों खोमालै ना मोनदो 25,000 लाब जादों संबाथायबाबो लाब जादो दा 25,000 गाहाम मोनदोबा नायनाय इउन रं 84,000 एम्फौ मोनलांनाया बारायनाय नस्थ' जादों ओमफ्राय रिजेक्ट बासिनानै मोजाङानो 80,000 नामा जादों सेंग्रा जालाय मालिक माबा सेंग्रा मदा गोजा हासाजोबा जोंनाव सेंग्रा गैया ओमफ्राय 25 बोसोर जोंनाव बड़ा होनदों ओमफ्राय सेंग्राफोरा 25 बोसोरनि इदि जोंनि सेंग्राफोरा बड़ा ओमफ्राय जोंनियाव आयदा मालाय गोजान साख्रि मावगोन ना बिसोरो साख्रि मावहैगोन ना नों हमदों ना हमनो साख्रि मावनो फैनायाव साख्रि मावनायलाय सोलाबनायलाय साख्रि मावलाय आं बिसोरो गुवाहाटिनिसो ना बिसोरो हाजिरा मोननाय हाजिरा मोननायफोरखौ बन'नायाव थाथ'दों ना लोंग्रा लांबावसो आरो दाखालिबो फैनानै 2000 लांबावदों नै बिसोरनो एख्रायनो दरमानि बादैनो मा बोथोर लाब लाबानो जागौमोनलै जों दा सोर जायगायाव बेदर ओरै लाबनानै एम्फौआ बिराद दाम खोमालै खोनायाखै माबा 50 एम्फौआ बेसेबा दामा सेरसे हायानो कभार खालामनो इखिनि दङाव नै सेरसेयानो ओइयाव फाग्ला जादो एम्फौ बिलाइ माखानो बुगोन बिलाइखौ जाजोबगोन बिलाइखौ बुहुद जायो बेसे जायो बिलाइ देरफुवा बान्दागनियाव देरफुवा बारा जाबावगोन देरफुवा नङाबा पटाम पुरा गायजोबनांगोन खिन्थु आधा केजि खिनियाव कभार बानायदो ओरैहाय जोबजोबदो ना जोबजोबदो बिलाइफोर लाजाबाय ना बियो लाबोजाबाय दा जालायो बोथोराव दाखालि बोथोर मेसें अखाया माबायाव फैयान दोनो बिसोर दा अक्ट'बर आगष्ट सेप्तेम्बर नङाबा अक्ट'बराव फैफिननानै दोनैयाव बिसोर फैगोन सोरबा सोरबा रायज्लायना लाखादो मावनो बेयावनो मोनबा नोंसोर 25,000 गाहाम मावनो माने आं एम्फौखौसो बायनो नागिरदों नों मोनथारगोन बेयाव मालाय एसे नोंला इसा सोरबा गोलैनो दंखायो थानो 25,000 मोनखायो ए मालिक थानो दे जों गामिनि हिसाबै जों मोननांगौ मास मोनसे जायो मास मोनसे सिगाङावनो ओंखारो 20 दिन 22 दिनावनो ओंखारो मास मोनसे 25,000 गाहाम गावसोर थाया ओमफ्राय गावसोर थाया होमबा जों होनो हाया आरो सम फैगोन आरो नायफैनो फैयो नायफैबाय थादो टाउन गावसोर दा फैयो आं सासे लोगो मोनबा सिगिसियाव बिसोरलाय प्राय फैफ्रामथ' गेजेर बहुत फैदों ना फैदो एम्फौआ मोजां जानायखाय इन्टारेस्ट जाना फैबाय थादोलै निमुआयाव सेस जादों निमुआव बै निमुआ 1 केजि मोननो एम्फौ मोनाखैनो निमुआयाव बैयाव जालांदो इसिना बैयाव फारसेखै गाखोलाना फारसेखै मोनदो सासे लोगो मोनबानो होगोन आं इयाव सासे लोगो नांगानो रुग्रा मोनदों फैबाय नामा बानायनायसोरो बिदिखौनो मोननो नागिरानोलै मा टाननो लादों मोनलै बिदि जाबाय बया टाननो मा बिदिखौनो फाराम खबर लानांगोनब्रा बिदि एम्फौखौ फैनायनि क'क्राझार एम्फौ बिदै खेबसेयाव 8 टाका गाहाम ओमफ्राय बेयाव थानायफोरा बहा हर थायोमोन इयाव बेयाव थानायफोरा फैयोसो बिसोरो फैयोसो ओमफ्राय थाफिनोमोन लादों मोजांमोन रथाया लादोंमोन ओइ थायोमोन इयाव इयाव थानायाथ' हरबो थायोमोन खोमा गेलेफोरा इसोर हर थाखाया हर थाखाया फुङावसो फैयो फुङाव 2टायाव फैया 2:30 ओरैनो इनो पुरा थाथारखायोमोन थाया बिसोरबो थायामोन
नों लाग्रा जानांगोन र' देनां दाउनि थाखायलै दाउ होसोनो होनांगौना दाउ फुङाव दाउआनो आराम ना लोदि ओरैनो आजिरा दोर ओमफ्राय दाउआबा फैसा होनानै लादो जेला फैसा होनानै फैसा बानायना हरगानांगौ ओरैनो लोदि मा दाउ नां लोदि दाउनो गाजिरा दोनदोब्रा साब्रै दाउनोथ' साबा आजिरा दोनदो र' मा बुस्थु नोंखौ साला ओरैनो गाजिरा ग्रोना दोननानै दाउनो नोंखौ ओरैनो 700 थाखा जादोंसै हाजिरायाव सानसेयाव 500 दोङो मामि हरनि 10टा 11टा लागि 500 थाखा जादों खिन्थु फार्स्टआव बया जारिमोन मुस्रि सोंखारना गेदेर गेदेर मुस्रि होनानै खाग्रा थाबाय थायो मथा मथि बि 25 दिन बा 20 दिनसो इदि ज'आ थानोमोन बिसोरो जाय फार्स्ट जना थाबाय दा खस्थ' गैया उनाव ओमफ्राय ओंखाम जानो टाइम गैया जाला बिसोरो एम्फौ देरनानै फैसा गारा जायो गोलैबाय समाव गोलैयोना थैना गोलैनायखौ बोखाना माने एम्फौखौ बिफाङा फिसा फिसाना बोखथिंबाय थानांदो इनिफ्राय लाबोनो इदि आदार जानो थाखाय बोखारनायाव बोखथिंबाय थानांदो ओमफ्राय हरावबो जिरायनो मोनगोन आथिं आखाइ साख्रुबलायनाय जादों थोआना थोआ गला आथिं आखाइ सालांनाय जादों माने जिरायनो मोना माने जाखांना फैना डाइरेक्ट हमफैखानांगौ माने जिरायनो मोनोलै देरनायाव खस्थ'सो जादोंना अमा नायनो थांदों माबायाव ओमफ्राय बागानाव मानाव अमा फार्म माबालाय हाइब्रिद ओइ आं अमा बेराम जानायखौ नुवाखै न' रुपियाव मार्केट गैयालै जों बाजाराव थाङामानो फैतां देमसियारलै गोसोमा गोसोम आं लाङोमोनलै दाखालि बावै अमायानो आखायाव माब्रै ल'सै आंनाव दा सियाला मानै लांदो खनसेयावनो मासे लांबावदोंमोन बै खिनियाव होसोना लांफैदो मानैबाथाय बेसे थांगोन बुन्दाबाथाय 5000 गोलैयो 4000 5000 ओमफ्राय बिमाया मानै आनसारदो दा माब्रैल'सै अमायालाय जों थाखाबाय थायोना दा माबेसे अमा दं मासे मानै माब्रै फिसाजो देमसियार दंना गैया फार्माव बे बागानाव दं दा देमसियार दंना गैया एबन फिसिनानै मासेखौनो हमोब्रा आं देरोना अया देरखायो बाला देरो ओमफ्राय बायनो बेफारियालाय लकेल बेफारिया बायाखै मार्केटानो गैया ओमफ्राय सासे जागाव पाइकार लांनो फैनायाव जासिना हरदां लांथारासो मोनैसोबो ओइ मा लाङा होनना लांब्रा लाबोनोबानो जागोन होननानै बेसे हरनाय 9,000 हरनांबायरा बेसेखौ जागौमोन ओइ बया देरखादोंमोन मा बिलांनाय बेसेखौ मोनलै जादोंमोन बेसेखौ ओइ 3 मास 3 जादोंमोन र' दाना अमा फिसायानो 5,000 खा दाना गरसे 5,000 खा अमा फिसायानो दाना गरसे मोनलै फारामाव लायदोंमोन आङो माने खोनाखानाया मासा हाजारसेल' जादों होनलाय अया माने ओंखारलै आं नायनो सुसिनानै अयाव हमथानो बाया मा गारिलाय टेम्पु बेलेग सं खुला रखम गोसोमबो लायनो नागिरदों आं गोसोम देमसियार दंना गैया मानो दंखायस' हा अमानो मानो दंखायस' माथाम बुरनालाय बौ गोदाव सोराव नायना फै नोंनि माबा मानसिनि लकेल फिसिनायाव जों बेलेग माबा लकेलखौ नायग्रा बास्ता एमसिआर ना मोनो लकेल सिख्लाखौनो मावना नायग्रो ओमफ्राय जागोन ना सालानिगोनलाय लकेलानो मोजां बारलै माने गाम्बार दंनायाव बानाय दां माबाना खिखौ दैमायाव दारि गारैनायखौ जिगा देन्जार फैना मोजाङानो एमसिआराव मानो जानाव इदि बेमार जाफेराखै जाफेरनाया जोंहा दिनै बुथारबाय मासे पापर जालांदों राननानै फैयाखैबो रानलांबाय थादों आदारबो जायो रानो निजिनि सामलायनाय जायो रानो आरो रानो जा बिगुरा बया गोरान लुरिखौल' थाङो जानाव इदि जाना नङा एक्सट्रा रखमना सामलायनाय माबानि बायदि जानाय मोजाङै नायनांगौ मोजाङै दैफोरखौ नांगौ जाखोन्दाफोरखौ होलाबायनाङा फानासय फानासै खायसे जायगायाव दोनबाय थानाङा खिथाब दोनबाय थानाङा खियाव उन्दुनाङा अनेक माबादै आंबो मिथिजोब्बाय नायरा माखासे पाखुरियाव दं बया गिदिर मोनसे लाखथाखानि मिथिजोबो बिजनेस लायदोंमोन जों 5,000 गुसुं जामाव गुसुं सेरनोलै नैजों बिखुङावल' एसे गुफुर दं बेखौनो आं 5,000 होना लाबाय खात्रा बिजनेस दं माने बया जाखायो है फाग्ला जाबानि गिनांगौ टाइम नांगौ फाग्लालै बस्थासेखौ दिनावनो जागोनब्रा ना गिनांगौबासो जागोन बेखौनो बानायनांगौ लासै लासै
लासै लासैबानो मावदोसो लासैबा थालाङो खामानिया ओइ फाग्ला डाइरेक्ट मावनाया इउटुबफोराव नायो अमा मासेनिफ्रायसो मासे बारायलाङो अमाया खायो ना माने रोंबाय र' होननाय आयदाखौ थेवबो मावाखै दा नोङो नोङो दाबो दंब्रा माथाम दंखायो दंमायानो बारायगोन आरो लाइफआवबो बारायलायगोन ना आरो दा ओमफ्राय आं न'आव फाननाय लासै लासैनो इनि फैसाजों अमा फानबाथाय आदारखौ बिदिनो बायना थांगोनब्रा लासैनो देरलाबायनानै बारायलाङो आथाबो थाखा गैला आथा बेथं र' इयो आदारानो प्रब्लेम जायो अमानिया 45 बोसोरावनो थैयो इमान माथा मारिबाय जाबाय इखोनो आजिखालि लासै लासै देरलाबायनांब्रा बेंगालराव थांलायना बेफोरावनो जायो 45 बोसोरावनो जायो आंखौबो जायोलै 45 50आवनो जोंनानो बारा गैला दा 30 जाबायानो जों 30 नि आबाव थांबाय 20 बोसोरल'सै 20 बोसोर बोजोंबा थानानै 5 बोसोर खाथायबा न'आव 5 बोसोर खाथायबा मानो थांलायनांगौ न'आव थाना मावनाय सम दा जमरा जानो लायबाय दे आं एबार माथा मारिबाय थाना लाब गैया ओमफ्राय आबादखौनो जायाखै इनि फैसा मथा मथि दा नायनायाव माबाल' रियेलाव थांनो मा जानो मथा मथि दा 30 31 केसा 24 ओइदिनलाय ना इदि हिसाबा आजिखालि मानसिफोरा माबायाव थैबा 60 बोसोर ओमफ्राय बेखिनि इमान माथा मारिबाय 60 बोसोर थांना थानायखौनो 30 बोसोरावनो थांबाय 30 बोसोरल' ओइ थाखायालै नोंमारगौ बारा थांला दानिया परिश्रमाव थानाय मानसि नालाय जोंनि मानसिफोरा 60 दानो हाइस 60 दाना हाइसना दानिया बे 60 नावनो थांबायना दाखालि होमबा दायदो एखौनो जायाखैमोन जिथु बै माबानि मानसिबा दिल्ली मुम्बाइनि मानसिबा काश्मीरि मानसिबा ओमफ्राय जोंनिया बे 60 थांदोबा 60 थांदोबा बिखौ न'नि मानसिफोराबो बारा जोथोन लालाबो बेलेगना जोथोन लागौमोन बेखौ मोजाङैनो 60 बाथाय एसे एरैनो गाज्रि जायो जोंनि मानसिफोरा भारत बिफामोना बेसे जादों आयंमोना जादोंबा 60 मदिया बेसेबां मदिया बैफोर एसे गोदान गेदेर बेमार जादोंबाबो नायनाय नंला ना दानि मानसिफोरा परिश्रम गैया साख्रि मावोमोन नालाय दानि गाज्रि खालामदो नों आगोलनि मानसि हिसाबैसो दं इसोर दा दानि मानसिफोरा खिन्थु साख्रि बाख्रि मावला जानाय लोंनाया आजिखालि मुलि गोजाना जायो रुनाय जानांगोन हाग्रानि मैगं जानांगोन माबानि पाहारिनि रखम काश्मीरनि जम्मु काश्मीरनि जेराव पाकिस्तानफोराव बया जिगुरु मा जायगाफोराव मा मोजांलै मा जायगा मिथियालै जानायानो मोजां नङाबा नोंसोर भुटाननि दैया गोबाव नुबाय नालाय जिउफोरा थारमाने 100 150 बोसोर गाहाम थाङो ओइ दैया गोबां दं ना फय पाकिस्तान नङा नैसिलै बिराद गांदां दानि सेरलायसो बोरै उन्दुलै दाना गांदों दानि एसे सानसेयाव गरसेल' मुलि जाबाय थाबाबो आरो लोमजानायफोरनिजोंसो हां थोन मोनजोबखायो जाबाथाय जायो हांखोनो मोजां लागोन मोनखायो खस्थ' मोनोना थाब मेङोना देन्जार जायो निसि प्लासफोर जानाय नोङो सेस जाखायो हांखोनो लानो हाया निसि प्लास जाबा जोंनिया माबाफोराबो बारा जाबायना निसा लाग्राफोराबो सिगांनिफ्राय बहुद बारा जाबाय दानाथ' बांसिन लाल बियारसो लायो बयासिनसो बोरैबा सेरेबनिफ्राय लाल बियारा सेरेबानो सबसे मोजांल' जानांगौ सेरेबाखौ कारा होननानै एसे बोनायाव खस्थ' मोनो थेवबो एख' माबा बांद्राय माबा खालामा बारा गोबां लोंनाङालै इखौ एसे मुलि बायदिसो लोंनांगौ बोरैबा जाबाय थादोंबाथाय सेरेब कापसे लोंना होनांगौ मोजांखौ साफा जाजोबखायो गेस्ट्रिक ओंखारनो लाल बियाराव बुहुद माबासो होयो एलकहलसो बुहुद माबा होयो खामानि जाया बेमार जागोन खिन्थु मानसिफोरा इखौसो दा लोंबाय थाग्रा जादों लाल बियारखौसो मेडिकेलाव बांसिन बेमार माखाया एसे मोनहैजोबो ना लोंनायनि बेमार गोजासो मोनहैजोबो लिभार डाउन जानाय किडनि डाउन जानाय सब बेनो गोजा मेडिकेलाव
मा होनो खारनोथ' खारनांगौमोनलै माबानि 15 आगष्टआव खारसिगोन 15 आगष्टआव एसे प्रेक्टिस सानि बेफोरखौनो खालामाबा दैयाफोरखौ फिट खालामलायाबा खारोमोन खारनाया ओइ मोनसे ग्रुपाव थाहैबाय थानानै आन्दायना थादोंना इसोरा मालाय दैलि आर्निं जायोना इसनिया आरो इसोरना माबा आर्निंबो जायो इनकामा मोजां जायो दिनाव 500 1000 फैबाय थाबा 30,000 गाहाम मोनो इसोरो लाख थाखा खामायनाय बेसे ओमफ्राय 200 300 लोंबाय थाबा सानफ्रोमबो जोंहा ओजा आर्निंआ खम 100 थाखा रांबाबो ज' जायो जोंहा न'आव ओंख्रि लाबोनो लागाया बिदि जायो बहुद हिसाब दंलै थांगौ जाबाय इयावसो थाङिया मथा मथि जाबायलै 15 दिनसो बारबायसो इसोरा टपिकआनो खालि मा लोंनायल' रायलायबाय थायो आं बाग्रा जाबाय बिसोरो ना गोदान बुजिबाय दं आरो डेमेज जायाखै खाफाला जुफियाखैना फाग्ला गोदान न'आ गोरों हिनजाव लानांसिनो होमबाना खाफाला जुफिसिगोन हिनजावखौथ' जायो खोमा दामा सानसुंबायना लाथ'वामोन जागौमोन नामा बियो हिनजावफ्रा 7 इयार 10 इयार्स हिसाबै गोसोलायसो लांजायो गामिनिफोरखौ गोबाव दोनजायालै कन्टेक्टआ बारा जायो लोगोखायसो एख' बुंनाया बेलेग गामिनिबा थागौमोन सानसुंबाय मा तारिखआव सोंमोनलाय माबानिफ्राय मा पास दैलाय 21 जुन निफ्रायनो स्टार्ट जायो गोसोआव थालालै बेफोरखौ इउ गायदेनिफ्राय